बे सुक्तियाव बहाय बीजेपी इजेपी आरो UPPLनि जे जयै खामानि मावलायनायाव BPF राजखान्थि हिसाबै जों जेननो गोनां। आयंआ मा खोथा बुंदों जे बेनिफ्रायनो BPF दला दाबो फर्टि चिराङाव जे थांदोंबाबो बेफोर आङो खामानि मावदों आरोखि गोलोमजोब्बाय नै बुहुत गरम नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ आपडेट लाना फैलायबाय दा फैबाय थानाय BTC बिसायख'थि जेन 14 चिराङाव जे मानाव गेदेर खाम्फा बरगयारि सार नै बेनि समस्थियावनो जे गोबां मानसिफ्रा गुगालांबाय बेबायदि सानदोंमोन आरोखि नाथाय गुगालांदों ना मादों नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ सासे आयंआ मा खोथा बुंदों जे बेनिफ्रायनो BPF दला दाबो फर्टि चिराङाव जे थांदोंबाबो बा खाम्फा बरगयारिजों माखासे मातसाब जाहैदों एबा सोरबा आर'नाइ गानहोजादोंब्लाबो बा थांदोंब्लाबो मानि थाखाय थांदों नोंथांमोना नायबाय था फैगोन BTC बिसायख'थि BPFआ ज' जानानै दंहाय खौसेयाव दं नाथाय बैनि थाखायसो ओरैनि थाखायसो थांदों ना रायजोफोर दा मा बुंदों नोंथांमोना नायनो लागोन बिनि सिगां जे आं खामानि मावदों नोंथांमोननो देखायनो सानदों नोंथाङा नायनानै लाग्रो आरोखि थालिर गायनाय मैया एसे बार अखा बारदोंमोन नालाय बेखौनो आं एसे नै दानफायस्रांलायबाय गयाबो एसे गिदिरसै आरोखि आंनि गैयाबाबो न'नि एसे गोजान डिसटेन्सआवसो रायजोफोरनि बेखौ दा फोमोननांसिगोन मैया बायदों बे थालिरा नै देरहांबायानो आरो एसे गिदिरसै जे बेखौ आङो 3-4 इयार्स बेनि उनाव मोनहैना मोनहैया रायजोफोर दा जेबो गभार्नमेन्ट जब गैया नालाय बिदिखौनो ओरैनो हाफोर लानानै मावनानै लाखाबाय आरो जाहाथे इयुननि थाखाय जे लाइफ सेटेलमेन्ट जाहैयो दा जोङो जे बे माखासे BPFनि जे आयंआ मा खोथा बुंदों नायनानै लागोन BPF पार्टी अफिसाव आङो दंफैयो दिनै बेहाय हाथिसार प्राइमारि वमेन BPF खौ गुवारै दाफुंना लानाय जादों सिगाङावनो दंखायो बेहाय दा आफादगिरिया माखासे एंगारनो हायै असुबिदा आरो बिथांनि मावनो हानाय रोंगौथिखौ नुनानै बिथांखौ जोङो दिनै ब्लकआव लांनानै बिथांनि जायगायाव गोदानै जोङो आफादगिरि गायसनबाय आरो फुल प्लेजेड 100 जन जोंहा आइजोफोरनिफ्राय 100 जन मेम्बार थायो बेखौ दाफुंनाय जाबाय दिनै जों बुंनो हायो हाथिसार प्राइमारि हिसाबै BPF आइजो BPFआ राफोद जाबाय आरो बियो आइजोफ्रा BPF राजखान्थि दोलोआव गोख्रोङै खामानि मावनायाव आरो फैगौ माने सेप्तेम्बर दानाव 2025नि जे BTC इलेक्सन बेहाय गोहोमैनो गोहोम खोख्लैहोनो हागोन आरो मोजाङै मावफुंगोन होननानै फोथायनाय थाबाय दिनै 14 चिरां दुवारखौ जोङो 2005 जननिफ्राय खाम्फा बरगयारि बिथांखौ डेपुटि चिफ महरै बे ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो BTCखौ जौगाखांहोनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बिथाङा 2020 सनाव काउन्सिलनि इलेक्सनाव जेनदोंमोन खुब खम भटआव जेनदोंमोन मानो होनबा बे समाव बिटिआर एकर्ड जादोंमोन सान्थि सुक्तिनि नामाव NDPफोरजों लानानै जे सुक्ति बे सुक्तियाव बहाय बीजेपी इजेपी आरो UPPLनि जे जयै खामानि मावलायनायाव BPF राजखान्थि हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन अब्लाबो खाम्फा बरगयारि बिथांखौ सासे डायनामिक लिडार हिसाबै BPFआव बा बर' हारियाव बिथांखौ जोङो 2024आव आरोबाव MP हिसाबै बिथांखौनो बिजाथि हिसाबै थिसननाय जादोंमोन नाथाय बे MPआवबो बिथाङा देरहानो हानाय जायाखै बे दुखुनांथाव अब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआ बायाखै BPF हिसाबैनो दङ नाथाय हठात 2025नि 2 फेब्रुवारि खालि खाम्फा बरगयारि बिथाङा BPFखौ नागारनानै 8 फेब्रुवारियाव बिथाङा UPPLआव बाहागो लाहैदोंमोन बिथांजों लोगोसे माखासे मावथि बिथांमोनहा थांफादोंमोनब्लाबो उनाव सप्ता खनसेनि उनावनो बांसिनानो गोदानै आरो BPFआवनो फैफिनदों बिदि हिसाबै आङो थांनाय दिनै खाम्फासा थांनाया फेब्रुवारि मासाव थांदों एप्रिल दाननिफ्रायनो बे
14 चिरांदुवाराव गामि गामि हाबनानै प्राइमारि आङो गिदिंगासिनो दङ निरुपमा बरगयारि बायदिखौ लानानै बेवहाय नुदों दोलो हिसाबै आरो रायजो राजाफ्रा जोबोरैनो मोजां हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे खामानि मावनाय बिथांमोनहा खुब मोजां आरो आइजोफ्रा बांसिन आग्रह दङ होननानै बेवहाय नुनो हानाय जादों मानोना UPPLआ जेब्ला भट समाव आइजोफोरखौ लानानै आइजोफोरनि नामै गोबांथार आसनि फोसावदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होनाय अरुणोदय आसामनि जे स्किम बेखौ राननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो खोथा होदोंमोन नाथाय बेफोरखौ मोनसेखौबो मावफुङाखिसै मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोनदों आरो नङै UPPLआ जेब्लानो मिटिं खालामो बा गभर्नमेन्टनि मिटिं जेला सरकारि भाबै मिटिं खालामो बिथांमोना चेक रानगोन होननानै सरकारि प्रग्राम लाङो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ अथ'सो थांनायनि उनाव बिथांमोना जेबो मोनाखै नैबे जिनिसा बे गासै चिरांदुवार ओनसोलाव आइजोफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोदों आरो बिथांमोनहा दिनै गावसोरखौनो सोलायनानै BPF राजखान्थि दोलोआव ज' थानानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो BTC सरकार दानायाव मदद होगोन होननानै दिनै बिथांमोना लोब बाहागो लाफैदों दिनै बेवहाय गोबां आइजोफ्रा फैथ'वाखै मानो होनबा दिनै बे कमिटि दाफुंनायनिसो खिन्थु गुबुन प्राइमारिफ्राव गिदिंनानै जेरै नुदों बेवहाय BPFनि अबस्थाया जोबोरै मोजां मानो होनोबा UPPLआ दिनै थाखानाय जे बिजाथि दङ रन्जित एबा फेरेंगा बिथाङा जेरैबायदि बाथ्रा जेरैबायदि माने गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनानै गुलाय गुजाय समाजनि एन्टि ससियेल माखासे माने सहायथावै बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बिथाङा बाहायो आरोबाव जेरैबायदि जौगाखांनाय खोथा होनाय बायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै फारसेथिं बिथांमोननि दोलोनि जों खोनादों माने प्रमद बर' बिथांनि OSDनो सोरबा डक्टर सांग्रांनो बिथाङाबो जेरैबायदि बबे फैसाजों मा मावदों गामि ओनसोलफ्राव माखासे लामा फिसा माने गोदान लामाखौथ' बानायखायाखै बहाबा बान्दो दालां अखा हानाय समनि खुरख'नाय जायगाफोरखौ बिथांखौ बानायनाय जों नुदों दा बिथाङाबो गेलेगोननि मोनसे थिरांथाखौ जों नुनो मोन्दों UPPLनिफ्राय फारसेथिं खाम्फा बरगयारि बिथाङाबो गावनिनो समस्ति जिहेतु बिथाङाबो टिकेट मोनगोन होननानै जिहेतु UPPLआव थांदों गतिके बिथाङाबो मोनसे टिकेटनि दाबिदार दा साथाम मानसिया दिनै बे UPPLनिफ्राय टिकेटनि दाबिदार जानानै दं गावजों गाव गोरोबलायाखै बे फारसेथिंबो जोङो चिरांदुवार हिसाबै BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन नुदों जायनि थाखाय फैगौ माने खम समनि गेजेरावनो आगस्ट दाननि बधय फार्स्ट उइकआव बिथांमोना माने जइन जानो थाखाय आंजोंबो अनेकानो बुंदों 200 जननिसो बारा जाबाय आंनि खाथियाव लिस्टआनो बिनि उनाव बिथांमोनखौ जों दिनै दा बे समाव माइ गायनाय समखाय दोनथ'दों खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा फैगोन आरो बेवहाय बधय गोबांथार UPPLआव थानाय बा BJPआव थानाय जों साननो हादों जे 2000 जनसिम बारा गुबुन दोलोनिफ्राय BPFआव हाबसिगोन आरो बिथांमोन फैयोबा जोङो आरोबाव गोख्रोंसिन जागोन मानो होनोबा जोङो थांनाय बाराव 222टा बरावल' जेनखादों 2020आव बे हिसाबै BPFआ गोख्रोङै दङ आरो आइजोफ्रा जोबोरैनो रासिनै गावनि भबिष्यत खारन गथ' गथाया बा आइजोफ्रा गावसोर थगायजानायखाय रासिनै गोसो गुदुङै ओंखारनायखौ आं नुनो मोन्दों आरो बेवहाय जों देरहागोना रोखा।